मिनागुरियाव फैदों नोङो ओमफ्राय मिनागुरियाव औ दसे थांदों। सोरनाव फैया बाजैमोननाव माजों फैया होम माजों फैया दादाजों थांदों। हा दादाजों थांदोंलै बाइकजोंहाय। फंबा न'आवथाय न'आ जाबाय। बहाबासो जालायहैदोंमोन नामा? ए हो नङालाय गोदाव सोरावनो हा गोदाव सोरावनो थायो न'आ। हिनजावफोरखौ फोथायजाथारा। ए दा गिलायलाङो आं। ओमफ्राय दा मा खालामनांगौ नोंनिबा? आंलाय मा मिथिगौ। होम आंलाय मा मिथिगौ। मिथिगौ नामा हाब दिनैसो आंजों फन रायलायबायलै नोङो नङाबा एसएमएसल' गेलेलाबायो। गावनो हरा गावनो हमा। आं एखमबा बेस्थ' थायोना ओंखायनो जोब्बाय ओरै ओरै माबाबा ओरै गाज्रि मोनोना मानसिफ्रा फन रायलायबाय थाबा ओंखायनो जोबथ'वाखैलै। दा थिगैनो दंखायोना? उम गोजौना ओमलाय खतरा दं मोजाङै होम खाथारा दंखायो मोजाङै? उम माबायाव दंना एसे एसे उम बेसे गोलाव गोलाव ना गुसुं गुसुं? थिग जायो बिदियानो होम आराम नुयो होनदां बिदिबा। खोनादों? उम मोजां नुयो। आं दसे उनाव हरफिन दे नै माबा एसे सुट लानो नागिरदों दे। दे। हेल' गाइस नोंथांमोनखौ आंनि मनजय ब्लग इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनाय थालायबाय गाइस दिनैनि भिडिअआ इम्परटेन्ट माने दसे लामायाव नै ओरै रायलायबाय था गाइस भिडिअखौ बयबो सेयार खालामबाय नोंथांमोनहा नाया आरोना मानो नाया गाइस कमेन्ट खालाम।